जों नांनानै फैबाय एक्चुअली इन्डियानि कन्स्टिटिउसन ल मथे जिहेतु डेमक्रेसि कान्ट्रि हिसाबै जाहा मोनसे राजनितिक थायो राजनितिक गोहोजों जों दिनै मोनसे हारिया गावनि थांनानै थानायनि मोनथायखौ बेखेवनो हानाय जोंहा मोनथाय दं आरो बे दफायाबो दंखायोखा दा बेफोरबायदि दफा थाखानायाव बेफोरबायदि मोनथाय थानायाव फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सल्युशना बोरै फैनो बे मालाबाबो जाथावना नङा सोरबा दैदेनगिरिया भुलाव बुंफ्लांदोंबा बा सोरबा दैदेनगिरिया गावनि आसिजोंनो गावनो लिरनानै दोनदोंबा बे रेजिस्टारा गावनि आखायावनो थागोन किन्तु बिदि नङा जाति हिसाबै थांनानै थानायाव जे मालाबाबो फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सल्युशना मालाबाबो जानो हाया बे पलिटिकेलि जों थांनानै थाखानांगौ जों राजनितिक भाबे जोङो जुदि थांनानै थानोब्ला नैबे डेमक्रेसि कान्ट्रियाव जोंनो मोननांगौ मोनथायखौ मोनबाय थानांगोन मोननांगौ मोनथायखौ मोननोब्ला जोङो आपग्रेड जालांबाय थाथारनो नांथारगोन दा बेखौ मोननो थाखायनो जोंनि गारबोनाय समनि दावहाया बेखिनियाव नुजादों आरो जों दिनै दा आखायाव दिनै दा हाथियार लानानै दावहा होआबाबो जों दिनै डेम'क्रेसि हिसाबै जों दावहाखौ होनो हायो दा बेनिखायनो जोङो पलिटिकेलनि दावहाखौ होयै होयै जेब्लानाखि दाख्लैनि थांनायखौनो नायदो नों लकसभानि बेलायाव थिग बेबायदि सिस्टेमा फैयोब्ला जोंनि पावारखौ जाहा बारायनो हानाय मोनथाया थायो बेनिखायनो जों हारि हिसाबै खौसे थानांगौ दैदेनगिरिफ्रा गोगो मेलेमै गोगोयै सिन्था खालामनानै जोङो आवगायलांनांगोन फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सल्युशना बे मालाबाबो फैया आरो बे जोंनि मोनफ्रोमबो हारि हारिसाफोरनि बेलायावहाय बे सोदोबा नुजाथिया मोनथायनि बेलायावहाय बे जिनिसा माबा मोनसे बेसाद एग्रिमेन्टआवसो बे जिनिसा सोलियो थांनानै थानायाव सोलिया दा आं सासे एक्स एनडिपि हिसाबै जिहेतु आंबो बै समाव जेल जाबोनाय आरो किसुमान जाथायजों दिनै बिथांमोनहा भुगिनानै दं जाय भुगिनाय केसा जों बेखौ मिथिया नङा मिथियो हमदांनो हायो जों ल' कलेजखौ फरायाखै मालाय मा जानो एक्चुअलि इन्डिया गभर्नमेन्टनि ल'खौ जोंबो बुजियो दा बेखौ नायनानै एक्चुअलि जों जेन'ब्ला जारिमिन मथे जोङो दावहाखौ होदोंमोन दा बिनि गेजेराव गोबां मावथावनाय मावथावै जाथाय सहायनो हाथावनाय हाथावै बानाय मोजोमनायखौ लानानै दिनै गोबांथार मावथावै खामानियाबो मावनांगौ जायो आरो बेफोर खामानिया जाहैबाय सोरबा गोजौनि दैदेनगिरि जाय बिबानखौ लानानै दं एक्सना एक्सन लाइनै थायो ससियेल मिडियानि लाइना ससियेल मिडिया पाब्लिसिटि हिसाबै थागोन दा जेन'ब्ला समाज सिबिनाय हिसाबै बा हारि सिबिनाय हिसाबै हारिखौ बेंग्रा एक्सट्रा डिपार्टमेन्ट थायो चेयारमेना चेयारमेन हिसाबैनो थाबाय थागोन दा आर्मि लेभेलखौ दैदेननाया आर्मि चिफनि सायाव थायो दा बिनिखायनो गासै बिथिङाव गासै केसखौ लानानै दिनै बिथांमोनहा दिनै केस बानायजानानै दं दा बैफोरखौ नाहरोब्ला ल' मथेथ' बिथांमोनहा नंगौ थानांबाय आरो सैसोबोबायबो इन्डिया गभर्नमेन्टनि कन्स्टिटिउसन मथे दिनै बिथांमोनहा ल'खौ दिनै खाथिगासिनो दं जेबायदि साजाय मोननांगौ मोनगासिनो दं दा बिनि गेजेराव फाइनाल हियारिं हिसाबै थांनाय मैया दाख्लि 18 थारिखआवहाय बिथांमोनहा जानांगौमोन दा बे जिनिसखौ जोंबो नुहुरखादों बे मालाबाबो सम्भब नङा असम्भब मानो होनोब्ला दिनै बे केसा 15 बोसोर 14 बोसोर जानानै थांबाय गोजाम केस दा बे केसावहाय जायनाखि मानसिया मेगनजों नुवाब्लाबो पार्टिखौ लानानै मेनसन खालामनाय जादोंमोन जे ओरै एरियायाव उमुगा थायो उमुगजों लोगोसे उमुगखौबो जों लोगो मोनो नुयो सिनायो निश्चय बिथांमोनानो बे एरियायाव थायो हिसाबै बिथांमोना एनडिपिब्ला बिथांमोनहानो जाथारगोन होननानै सासपेक्टेड केससो आंनि मोनदांनायाव आरोखि खिन्थु रावबो मेगनजों नुवाखै जे उमुगा उमुगखौ होदों उमुगखौ गावदों दा बिनिखायनो साखिखौ मोननो थान जायो दा बै साखिखौ मोनैनि थाखायनो बेबायदि पस्टपना जाबाय थागोन आरो जालांबायानो थागोन आरो बिथांमोननि केसा आंनि मोनदांनायाव पलिटिकेल इमप्रुभ जाबाय मानो होनोब्ला बिथांमोननि जोबथेसालियाव थानाया सोरबा पलिटिकेल पार्टिनि थाखाय मुलाम्फा दा बिनिखायनो बिथांमोननि केसा बेबायदिनो हें जानानै थागोन बा पेन्डिं जाबाय थागोन मानो होनोबा जेब्ला बिथांमोनहा पलिटिकेल पार्टिया गावसोर निरुपाय जाबाय बबेबा मोनसे दोलोजों दिनै माबा मोनसे प्रब्लेमाव फैबाय क्रेक जाबाय दा बे क्रेक जानाय समावहाय
बै पार्टिखौ बर'नानै लाबोनानै गावनि दोलोखौ दिनै मुलाम्फा खालामनायनि थाखाय बे जिनिसा पलिटिकेल बेकिं होननानै आं सानो बेनो बिथांमोननि भट बेंक दा जेब्लानाखि गावसिनि अलखद समा सफैयो अब्ला बिथांमोनखौ गोसो बायदि बरनगोन बाहाय खुनु एनि खोथा फैया बाहाय खुनु माबा मोनसे मार्डारारनि खोथा फैनाय नङा आरोखि आंनि मोनदांनायाव आरो बे दा नोङो बै 14-15 बोसोरनि जाथाय जालांनायनि जायनाखि साखि बिथांमोना थैलांबायबो जानो हागौ हयथ' बिथांमोना बबेबा मोनसे गामियाव खारलांबाय जानो हागौ हयथ' सोरबाया कम्पानियाव मावदों जानो हागौ बे नंखाय साखिनि थाखाय बिथांमोना बेंगालरफ्राव सोरबा जुदि खामानि मावनानै जादोंब्ला सोरबाया जुदि थैलांदोंब्ला बै थैलांनाय मानसिखौ बोरैहाय जों साखि हिसाबै मोननो हाबावगोन सिन्था खालामदो अब्ला बे केसा बेबायदिनो हें जानानै थागोन ना थाया नोंथांमोनानो सिन्था खालामदो दिनै बे रायजो राजाखौ गासिबो जाम्बा खालामनाय आरो दुखुआव खोलैनाय जायनाखि भुगिनांनाय न'खर बिथांमोना अरायबो बिथांमोन बायदि हांमासुर नांथों होननानै बुंनायसै खिन्थु आंनि मोनदांनायाव बे नङामोन जे जों जेन थांनाय 20 सननि 27 जानुवारियावहाय बिटिआर एकर्ड खालामदोंमोन बे एकर्डनि थ्रुयैनो बिथांमोननि केसा डिसमिस जानांगौमोन होननानै आं सानो दा बिथांमोना दिनै रेहाय मोननो हायासै आरो डिसमिस जायासै बे जोंनि बर' हारिनि थाखाय दुखुनांथाव जों एक्स एनडिएफबिआल' बाहाय दुखु नांनाय नङा साफ्रोम दुलाराय बर' माहारियानो दिनै हांमासुरनानै दं आरो बे हांमाजोंनो दिनै भुगिनांदों दा बिनिखायनो दा जायनाखि खुंथाय गोहोआव दं जोंनि बिटिसिनि खुंथाय गोहोआव थानाय दैदेनगिरिफोरखौ आं एक्स एनडिएफबि हिसाबै आं खावलायहरनो सानो जेन' भुगिनांनाय न'खरनि गोलैसोनानै थानाय न'खरखौ दिनै उदां जानो थाखाय बिथांमोननि साननाय बा बिथांमोननि मुलाम्फाखौ होनांगौ बिथांमोनाबो जोंजों लोगोसे फैनानै बिसि फिसाजों ग्रोम ग्रोम संसार जानो हानांगौ आरो जाथि आरो समाजनि मोजां सिन्था खालामफैनो मोननाय खाबुखौ बिथांमोननो होनांगौ होननानै आं सानो दा जाहा खुंथाय गोहोआव थानाय जायनाखि जाहा सिएम ना मा होनो प्रमद बर' सारा बिथाङा अननायनि गेजेरजों जुदि मावोब्ला दाबो हायो मानो हाया बिथांनि सायावनो जों गनाय आरो जोबथेसालियाव दोननाया आरो फाइनाल हियारिंनि बेलायाव आं दहाय जाखौ बुंलांखाबाय साखिनि प्रब्लेम जायो दा साखिनि प्रब्लेम जानायनि गेजेरावबाबो दिनै पलिटिकेल सार्थखौ दोनथ'नानैबाबो बिथांमोनखौ उदां खालामनांगौ बिथांमोनखौ सान्थियाव दोननांगौ बिथांमोना थोजासे दुखु आरो खस्थ'जों सैसोबोदों बिथांमोना पार्सनेलिटि गावनि प्रपार्टि बा न'खर आरजिनायनि थाखाय बा न'खर थानायनि थाखाय बिथांमोना दावाखौ होआखैमोन जाथिनि मोनथा जे इन्डियायाव जोंबो गेरेमसा हारि हिसाबै थांनानै थानो हानाय मोनथायखौ मोननांगौ होननानैसो बिथांमोना गोथां जारिमिनखौ सिन्था खालामनानै दिनै दावहा होदोंमोन बिनिखायनो बिथांमोना दा भुगिनांनायनिफ्राय उदां जाथारनांगौ आंनि बुंनाया बेखिनियानो